दिनै 12 तारिख दिन बे 12 तारिख दिना जोंनि इउपिपिएलनि थाखाय गोजोन दिन आरो दिनै बाराया सुनिबार बाराय बे साननि फुंनि रिंगायाव दिनै जोङो मानगोनां जोंना प्रमद बर' सार आरो रन्जित सारखौ दिनै गोसो खुसिजों जोङो जोंनि बे पुर्निमा हालामनिफ्राय दिनै जोङो माने गोजोन सान्थिनि थाखाय आरो बिसोरखौ दिनै जोङो माने आलारि बाथिजों लोगोसे मम आरो धुपखाथि सावनानै जोङो दिनै जोंनि पुर्निमा हालामनि रायजो राजाया दिनैनि दिनखौ गोजोन सान्थि संसार जोङो जालांनो हागोन बर' हारिया मोजां जालांगोन आरो साननाय हनाया गोदोनिफ्रायनो माखासे बिपिएफजों नासयबोजानानै बखिबोजानानै नायहाबजानानै गादबजानानै बेराफारफ्रोमनिफ्रायनो थाखा फैसानिफ्रायनो बा सम्पुर्ण माल बायदिसिना माबानिफ्रायनो जोङो नासयजाबोनानै दिनै जोङो इउपिपिएलनिया दिनै गोजोन सान्थि संसारखौ जोङो जालांनो हागोनखौ जोङो आसा थिदों। सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसोर दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना सोलायथायनि दैथुन सफैबायबा सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार उन्दै गिदिर थानाय नङा रायजोआनो जागोन राजा खोनासं बयबो सोबख'नाय फोजोबस्रांगोन बियो जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि खौसेनि देंखो मेथाइनि जोरानि गोजोननि गुफुर दावथु बिरहोना ट्रेक्टर सालायबायबा सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार आरो खोनासंला जों आरोबाव नंखाय सत बांसा सिफुदलाफोरनि दुथांफोरनि फोजोबस्रांनाय